आरो मोनफ्रोमबो जिल्लानि खुंथाय डिस्ट्रिक्ट कमिशनार आरो रिटार्निं अफिसार बिथांमोनखौ जों बिथांमोनखौ बुंहरदों, जों खावलायहरदों बिथांमोननि बे नथिपत्रखौ आरो कास्ट सार्टिफिकेटखौ जोबोद मोजाङै थन्न बेखौ माने नायनांगोन, बिजिरनानै बिथांमोनखौ भुवा नंखाय होननानै मिथिनाय लोगो लोगो केन्सेल खालायनांगोन। जों मिथिनो मोननाय बायदिब्ला माने जिथामसा केन्डिडेटफ्रा बिथांमोनहा माने ट्राइबेल नङै जिथामसा केन्डिडेट बिथांमोनहा माने फेक ट्राइबेल सार्टिफिकेट थगायनाय नंखाय ट्राइबेल सार्टिफिकेट बिथांमोना बुथुमदों आरो बे नंखाय ट्राइबेल सार्टिफिकेटखौ लानानै बिथांमोनहा नमिनेसन साबमिट खालामदों बयनिसिमबो। आरो गोबां रादाब बिजों नोंथांमोनहा खौरां बुथुमगिरि जार्नालिस्ट नोंथांमोनहा दिनै जोंनि बिटिआर क'अर्डिनेसन कमिटि अल आसाम ट्राइबेल संघनि बे खौरां मेलाव नुजाफैनायनि थाखाय साबायखर। दिनैनि जोंनि खौरां मेलनि जाहोना बेनो जे फैबाय थानाय जानो गोनां जेनाखि 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिसिनि जे बिसायख'थि, बे बिटिसिनि बिसायख'थिखौ लानानै जों दिनै एसे खौरां मेल खालामनो गोनां जादों। जाहोना बेनो जोंनि बिटिसिआव थानाय जे 30टा एसटि रिजार्भ थानाय जेनाखि मासि, बे मासियाव जों मिथिनो मोननाय बायदिब्ला माने जिथामसा केन्डिडेटफ्रा बिथांमोनहा माने ट्राइबेल नङै जिथामसा केन्डिडेट बिथांमोनहा माने फेक ट्राइबेल सार्टिफिकेट थगायनाय नंखाय ट्राइबेल सार्टिफिकेट बिथांमोना बुथुमदों आरो बे नंखाय ट्राइबेल सार्टिफिकेटखौ लानानै बिथांमोनहा नमिनेसन साबमिट खालामदों। दा बेखौ जों बिटिआर क'अर्डिनेसन अल आसाम ट्राइबेल संघआ जों बेखौ प्रतिबाद खालामदों आरो मोनफ्रोमबो जिल्लानि खुंथाय डिस्ट्रिक्ट कमिशनार आरो रिटार्निं अफिसार बिथांमोनखौ जों बिथांमोनखौ बुंहरदों, जों खावलायहरदों बिथांमोननि बे नथिपत्रखौ आरो कास्ट सार्टिफिकेटखौ जोबोद मोजाङै थन्न बेखौ माने नायनांगोन, बिजिरनानै बिथांमोनखौ भुवा नंखाय होननानै मिथिनाय लोगो लोगो केन्सेल खालायनांगोन। नाथाय बेखौ जिल्ला प्रसासना, जिल्ला खुंथाया मोजाङै नायालासेनो जुदि एक्सेप्ट खालायोब्ला आरो एक्सेप्ट खालायनायनि उनाव बेखौ जुदि नंखाय होननानै भुवा होननानै जेब्ला जों मिथिगोन, प्रमान जागोन, अब्लाना जोङो बिटिआर क'अर्डिनेसन कमिटि अल आसाम ट्राइबेल संघआ बिनि एगेन्सै जोङो जिल्ला खुंथायनि एगेन्सै रिटार्निं अफिसारनि एगेन्सै जों माने आयेननि बेबस्था लानाय जागोन। बे बाथ्राखौनो जोङो दिनै रादाब बिजोंनि गेजेराव फोरमायनाय जाबाय आरो गासैबो राजखान्थि दोलो केन्डिडेट आरो दोलनि दैदेनगिरि आरो दोलोनि जेनाखि मावथि बिथांमोननिसिम साफ्रोमबो रायजो राजासिमबो बे बिसायख'थिया जाहाथे जोबोद आलो गोजोनै दावराव दावसि जायालासेनो सान्थियै जाहाथे जोंहा बारलाङो, बिनि थाखाय जोङो बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। बेखौ जोङो माबाखौ लागोन, बिनि बेबस्थाखौथ' जोङो लागोन जायफोर बिथांमोनहा बे भुवा सार्टिफिकेट साबमिट खालायदों बिनि एगेन्सै जुदि जिल्ला खुंथायनि अफिसार बिथांमोनहा मोजाङै बिजिरनानै जुदि बेखौ भुवा होननानै प्रमान जानानैबो बिथांमोनहा जुदि बेबस्था लायाब्ला, बिथांमोनखौ बातिल खालायाबा आरो जों बेखौ RTI खालामनाय जागोन, RTIबो खालामनाय जागोन। जोङो जुदि बेले बेजे जायोब्ला RTI खालामनायनि उनाव जों आयेननि बेबस्था लानाय जागोन।